गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय अखा बोथोर दामानि सान्दुं गोसा गोसा दुंफिना होथारबाय दिनै ज्राव ज्राव बेसेबा गिदिर अखा ओमफ्राय दायो जोङो रौतायाव थांगासिनो आरो जाहा मुथुजों आंजों माबायावहाय थांदों मा होनगोनलाय मुथु खोमा दप्तर ना माबाहाय आहा मैया उन्दुनायाव खोमायाव आङो मायाबा हाबनाय बायदि मोन्दोंमोन आरो मा हाबदों आं बारा गोसोआव गैया एम्फौफोरसो हाबनाय दां आं मिथिला जिखिजाया मायाबा हाबनाय बायदि मोननायखाय आङो एरबाय आरो ओमफ्राय एरबाबो फाया ओमफ्राय बोरैबा खफ' खाख्रा इदि बायदि मोनबाय थायो आरो ओमफ्राय एरबाय आं थिगसे एरैनो ओमफ्राय उनावहाय है मानोथो फाया होननानै आङो दै सोनानै लाबाय खोमायाव ओमफ्राय दैखौ सोनानै ओरै लखबफिनबा दैया गुदुं गयोना बेबायदि खालामबाय थाबाय आरो फायथो होननानै ओमफ्राय इदि खालामबाय थानायावनो उनावहाय बोरैबा आरो माबासिनसो मोनस्राबाय आरोना बारासिनसो मोनस्राबाय मायाबा थाबथासिननाय बायदि मोनस्राबाय ओमफ्राय दा बिथिंनि खोमाया बोरैबा जाबाय थादों आरोना आंना बोरैबा मोनबायबो थाद्राया ओमफ्राय बोरैबा खालामबा मायाबा स्र' आरो बोरैबा ओरैफोर माबा स्र' इदि जाबाय थादों आरो मायाबा दङ दां सिङाव मिथिला ओमफ्राय बेखौनो एसे नायहैनो नागिरदों आरो नङाबा आरो बेनो नायखानानै लायाबा मोनबायबायबा जारला जागोन ना बे सिंनि बुस्थु गिनो नांगौ फिसा फिनला जाबाबो ओमफ्राय बेखौनो नायनो थांखोथ' एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय मुथु नों माखौबा बुङो ना बुंब्रा नोंनि रायलायनायखौ खोनासंनो लुबैदों ना बुंबावनांगौ थांगासिनो रौता मडेल हस्पिटालाव जादजादसोहाय बे अनजिया जे जाला माला माबा जालाबायखायो नै बे बेगा जाहा बिजावजालिया हेबदों आरोना हिमानसि बिमाया खैथाबा हेबदों बियो सोरबाफोर बायनोबा बायनो हागोन 6तासो जाबायदां ओमफ्राय आङो बे हेबबाय थानायखौ नाहैदोंमोन आंबो सोलोंबालाय रोंगोन बे हेबनाया बिराद गोरलैसो नाथायबा आं सोलोङाखै आरो ओमफ्राय बियो आंखौ बुंबाय आरो नांगौबा गांसे लाना थां होननानै फाख्रा सिख्राबो हेबदों ओमफ्राय नै आंहा बेखौ फसायनायखाय बेखौ लाना फैबाय आरो बेखौ हेबगासिनो दाबो सोरबाफोर जों गामिनिफोरा आरो सोरबाफोर बायनोबा बायहैथां बायनो गोसोबा मोजांसो बिराद जोरखायो बिदिया बहाबा थांनाय मानायफोराव अनलाइन अर्डारबो होनो हागोन जोंहा बिजावजालिनिफ्राय बिनिख्रुइ साबसिन दङ आरो माबाफोरा बेगफोरा ओमफ्राय आंहा बेखौनो सिम्पोल कालार होननानै बेखौनो लाबाय ग्रीन ओमफ्राय आङो बेगाव मा लादो र' देखायनो आंनाथ' जेबो गैया नै मबाइला मोननै नालाय आंना मोनसे भिडिअ लाग्रा मोनसे रायज्लायग्रा ओमफ्राय नैबे रायज्लायग्रा बे मबाइल गंसे ओमफ्राय नैबे स्टिक ओमफ्राय नैबे मलम लादों आङो बे माबायावहाय गारियाव गाखोबा एसि लाबाय थानाय जायो नालाय ओमफ्राय आं एसे एसि लानो हाया बारा ओमफ्राय बोरैबा मोनबाथाय माबायो आरो मलमखौ फुननानै लायो आं ओरैनोबाबो थालो गोरलै थांबा गगा मोननाय मानायफोरानो बारा खाथारना आंना जोंनिथिंजाय इमान अखा हादोंमोन दहाय फुङाव ज्रावनो ओमफ्राय नै नायलाय बिथिं अखायानो हायाखै नामाथाय माबायानो गैया लामायावहाय अखा
मिथिनाय बायदि माबायानो गैया आरो दैयानो गैया फिसा फिसा मिजि मिजि थाइफ्रिहांदो नाथायबा जोंथि बिराद गिदिर अखा हानानै थांबाय दा उनावहाय हाबावगोनसो ना मागोनसो ना मिथिला जायखिजाया जों थांबाय थानोसै जों दायो थांबाय थानोसै ओमफ्राय सहैनायनि सिगाङावनो आङो मैया दाखालि बावैहाय मर्निं वाक खालाम थांनायावहाय एसे ब्लग भिडिअ लादोंमोन बेखौबो देखायलांसै नायलांदो लागाव ओइ मुता मालाय जुता गानना लानायखायनो ओरैबायदि फिउ फिउ थाबायनो हायो आंहा सेन्देल गानना लानायखायनो थाबायनो हाया न'थ' टाइमा 5टा जाबाय 5टाबाबो दामानि बिराद सान्दुं गोसाखायनो बिराद स्रां जादों आरोना दामानि ओमफ्राय बै दाखालि साननैसो बारा सान्दुं गोसा नङियावहाय बेबायदि स्रांखौनो जायामोन माहाय बोरैबा गोमलाला थायोमोन आरो हनै सानानो ओंखारनोसै दिनै जोङो मर्निं वाकखौ एसे बेलेग जायगाथिं फैदों जोंहानि दुब्लिथिंसो फैदों निहिर गानो थांगासिनो आरोना आङो दुब्लियावहाय निहिर गाथ'नो एसे बारल'बोनोसै आंनाथ' बे एसे हुदा जानानै दं नालाय बारल'नाया आरो आं बुंखादों मास मोनसे बेबायदिनो खालामबाय थागोन होननानै दा मास मोनसे जायाखै नालाय खालामबाय थागोन आरोना दा थांनायाव माबा मोनसे मैगं खाना लांगोन बायदि जादों बारियावहाय मा मोनो नायबोगोन आरो लामा दिंखिया मोनबा दिंखियाबो खालांगोन सानो मोननाय नङा दां दे मुक्तु खारदो अम्बेश्वरी बाजै अम्बेश्वरी क'क्राझार थानानि पुलिस मानो खरसा जानांगौ जाखो नै जोंहानि माइखौ नायनानै लायसे नै जोंहानि माइखौ बिराद मा होनो गोबावनि उनावसो नायफैदो होननानै बुंबाबो लस गैया आरो जि मोजां जाखादों मथंगानो नै आं दिनै न'नि लामायावसो मोसालांसै रायजोनि लामायाव मोसाथ'ला दिनै नैबे न'नि लामायाबो बरियाखासो जाहाना इथिबो सोमखोर बे भिडिअ'आथ' दाखालिनिसो आङो दाखालि बावैहाय रिल्स बानायखांनानै बे फल फिथाइखौ मोजां नुनायखाय खादोंमोन ओमफ्राय आं दिनै रिल्स होनाय जानाय नङा आं दिनै रिल्स भिडिअ लायाखै आंखौ बेंगलि मेथाइ मोसानो थिनहरबाय थादोंमोन ना कमेन्टआवहाय ओमफ्राय आं मोसागोन मोसानायालाय संखौबो सेलेक्ट खालामनानै दोनखाबायमोन नाथायबा दिनै मोसानाय जायासै आरोना गाबोनफोर होनसै फलखौ इसिनि मोनबाय थोबायहाय बोथिनैसो थांगोन बियो जोंहानो मोजाङानो जादोंहाय बिथिं मर्निं वाक खालामफैनाया गाबोन बिथिं फैनांगोन बे थाइनैखौ देरनो होबानो जायो देरखाबाय जाला बियो देरला ओमफ्राय दायो आङो सासे आगैनि कमेन्टनि रिप्लाय हरनो नागिरदों बेयावहाय आङो कमेन्टखौ फैनायावहाय हरखादोंमोन रिप्लायबो आं भिडिअ बानायनानै खोन्थागोन होननानै ओमफ्राय दायो आङो बेयावनो खोन्थाहरनोसै आगैयादि आंखौ सोंदों पिसिअडिया हामदोंना हामाखै आब'ना आंनावबो पिसिअडि जादों होननानै सोंदों ओमफ्रायथ' आङो बिनि सायाव भिडिअबो लाबोबायमोन नुवाखैबो जानो हागौ आगैया ओरैनोथ' आंनि पिसिअडिखौ डक्टरा हामबाय होननानै खोन्थादोंमोन आङो पिसिअडिनि थाखै पुरा मास मोनथाम क्लियार मुलि जाबाय ओमफ्राय बिराद मोजां एक्सारसाइस जादोंमोन बै समावहाय ओमफ्राय उनाव नायफिननायाव हामबाय होननानै खोन्थाबाय आरो डक्टरा दा हामबाय होननायखाय आङो मर्निं वाकबो खालामला आरो पिसिअडि जाबाथ' फास्ट फुड मोनजाथारा नालाय ओमफ्रायथ' जोङो सम बाहेरफोराव थांनायाव गेजेर फास्ट फुड जाबोनाय जायो बै समावथ' आं जाखास्रायाखैमोन गिनानैनो दाथ' जानायसो जायो हामबाय होननायखाय ओमफ्राय दा आङो एसे बोरैबा मोनफिनदों आरोना देहाखौ आङो पिसिअडि जानाय समावहाय बोरै मोनोमोन बेबायदिनो एसे मोनफिनदों बे माबाया जायोबाथाय पिसिअडिया जायोबाथाय मानसिनि स्किना गाज्रि जायो मोखांफोराव सिथर जालाबायो खानायफोरा गयो आरो उदैया राइट साइड आरो लेफ्ट साइड इदि दख्लासे आलुयो आरोना सोरनाबा साहां माहां बेफोरबायदि जायो आरो पिरियड जाबाथाय उदै सायो बेफोरनो आरोना पिसिअडिनि सिम्पटम्सफोरा ओमफ्रायो आंबो बेफोरखौ एसे मोनफिननायखायनो दामानि
एक्सारसाइज खालामफिनबाय थादों नाथायबा आङो बेफोरखौ खोन्थाबाय थाया होननानै सानदोंमोन ओमफ्राय दा कमेन्टआवबो फैबाय नालाय बिनिखायनो आङो खोन्थाहरनाय जाबाय आरो आं जाफिनाखैबो जानो हागौदां मिन्थिया आंसो साननानै लादों ओमफ्राय आं बिनि थाखाय मुलि जाफिननो बाबाय नालाय बिनिखायनो आं नांगौबा मोजां एक्सारसाइज खालामनानै आं फाहामफिनगोन होननानै थांखि लाखुमादों आरोना सिरि सिरि नै जों थाबाय जोंनि स्टुडेन्ट सेन्टार मोनफैबाय जोङो दाबो सहैयाखै न'सिम ओमफ्राय नै बेखौ एसे देखायनो नागिरदों आरो बे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनिया 17 सेप्टेम्बरावहाय दंफां गायनो हरगोन नालाय ओमफ्राय नैबेनो पस्टारा हेमन्त बिश्व शर्मा 17 सेप्टेम्बरावहाय दंफां गायनानै जोङो साफायनानै हरनांगौ सेल्फ हेल्प ग्रुप गोनांफोरा नै डेटआ 17 सेप्टेम्बर होनबानिया जोङो 10,000खौ मोनसिगोन ओमफ्राय 10,000नियाबो दायो फर्म फिलआप जागासिनो सोरबा मिन्थियाखैबो जानो हागौ जोंनाथ' खालामखांबायानो ओमफ्राय एप्लाइआ 17 सेप्टेम्बरनि उनावसो न' मथ' 17 सेप्टेम्बरनि उनाव आरोना नै धन्यबादहाय फैदो थांसै गरमथार नै थाजा जोंथ' दिनै ओइथि थाङासैना सोरबा जोंखौ नुबाय थाग्राफ्रा सानलायलायबाय दिनै फैयाखै माथो होननानै दिनै जोङो जोंहानि दुब्लिथिंसो थांदों कारना जाहैबाय माबा मैगं मोनगोनदां होननानै थांखादोंमोन मोनबायबो नै जोंहाथ' दुब्लियाव थांबा मैगं मोनखायो नालाय बहल मोनबाय खुमब्राबो दंमोन खुमब्राखौ खाथ'वासै आरो नागिरबालाय मोनबावगौमोन मैथाफोरबो दङ मेरला थास'फोर मोनगौमोन थास' बिबार थास' आथिं सानजौगोन ना बेखायनो जोङो नामायबाय थायासै दाथ' बिराद सान्दुं गोसा दुंदों नालाय सान्दुं गोसा दुंनायखायनो दसेनो सानजौनाय नुयो दायो नै ख्रां नुबायानो ख्रां नै जाहा खुमब्रा थायना दङ कारेन्ट तारावनो नै थाइसे ओमफ्रायो सिङावबो दङ र' फोरमोनलाय थाइसे नै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै आरो इथि थाइसे दंबावो फोरमोनलाय ओइया थाइबा र' केक काटेबनि ENT আছে না না ENT আছে আছে কোনটো নাম্বার 8 নম্বর ওই বেশি বলছিলেন मर्निं वाक खालामनायनि ब्लग देखायगौमानि जोङो डक्टरनियाव सहैबाय ओमफ्राय नै रिसिप्ट दाननायावहाय बे फैसा 20 थाखाखौ होनो नागिरदों आरोना जोङो लागोन ना लाया होननानै रायलायबाय थादोंमोन जि लेथ्रा खानायलाय फैसाया अमा बेफार नङाबा दाउ बेफारनि जानो हागौ थै नांलानाय गोजा ओमफ्राय लादों लानायालाय फैसा जिनाय नङादि मात्र एसे लेथ्राल'सो नायजाखांबायबो आं नायनायखौ भिडिअ लाबाय थानाय जायासै नायजाखांनानै फैबाय आङो बारा गोबावबो लाखिया नालाय ओमफ्राय आं बेयाव खेबसेबो नायजाफैदोंमोन आरो ओरैनोथ' नायनायखौ देखायनो मोनासै सोरबा बिदिनो भिडिअ लानो थिनाना बेलाय जेबो बुंनाय नङामोनदां होनबाबो भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय मोनलायबाय नै अनजिया आरोबाव मुलि मोनलायबाय जानाय नङा बियो जानायबो होदोंमोन आं जायाहाय बिराद बाबाय आं मुलि जानो जिखिजाया बेखौल' लाबाय नै बियो ड्रप बिथि लानांगौनो गन्थंथि सानसेयावहाय बेसेबां मोनदोंमोनथाय खनब्रै होनदोंमोनदां मोनब्रै ड्रप ओमफ्राय बियो माबा दै गुदुङावहाय बेखौ सिफ्रुनानै सोमनानै ओरै इदि खावथुमनानै ओरै मोनामसुनांगौनो आरोना ओरै बोखोलांनांगौनो ओमफ्राय आंनि प्रब्लेमा जाहैबाय माबा आगोलावहाय आङो बिदि जामारदोंमोन जानायालाय बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय थान्दा बारा जाबा जायोनो बे बुस्थुआ ओमफ्राय ओइ खेबसेयावबो आं फैनानै इदिखौनो लांदोंमोन ओमफ्राय लांनानै इदि बे माबायदि खालामथिनाय बिदि खालामनायावनो मोजां मोनदोंमोन आरोना बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय बेनो जाखांनाय खोमा बेखौनो बुंदों डक्टरा इदि होनदों आरोना दाथ' बोथोरा बिराद गरम ना ओमफ्राय दा सानसेयावनो फुङावबो जि दुगैयो आरो माबायावबो सानफुआवबो जि दुगैयो आरो मोनाफोरावबो दुगैलाबाय थायो ओमफ्राय दा आंखौ बारा थान्दा सहायनो हाया नालाय ओमफ्राय थान्दा बाराबा जायोनो आरो बे बुस्थुआ ओमफ्राय बेनो जाखांबाय होननानै आंबो साननानै लाबाय जेबो नङा दे बारा गिदिर नङा एकदम फिसा बुस्थुसो आं जेबो मोना बेखिनिखौ ओमफ्राय हामगोन आरोना बेजोंनो ओमफ्राय दायो जोङो थांफिननोसै